तो नायलांदो PSL नि खेलखौ 2:30 जागोन तो नायलांसै दाना दिनैनि खेल तो बे पिचआव माने मैदानाव माने पूरा बेटमेननिल' सापर्ट मोनगोन बेयाव जायनो बांसिन मोजां गेलेगोन बेटमेननि सापर्ट मोनगोन तो बिदिबा नायलांबाय थादो तो बेकग्राउन्डआव जाबाय मेचआ 41 जायनो फार्स्ट बेटिं खालामग्रोदों बेनो 27 देरहालांबाय ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव जायनो बल माबा बेट जादों बिथांमोनानो 14 बार देरहालांबाय तो बेयावहाय फार्स्ट 176 बुबाय फार्स्ट बेटमेनफ्रा ओमफ्राय बेयाव सबसे हाइस्ट स्कर जानाय माने जेनेबा बांसिन बुनायानो जाहैबाय तो 245 बेनो हाइस्ट ओमफ्राय सबसे लसआनो जाहैबाय 76 तो बिदिखौ नायलांदो प्लेइं 11आवनो नायदो दिनैनि खेलखौ तो बिदिबा सोरखौ पिक खालामनांगौ तो नायलांदिंदो बलारफ्रा नैबे फार्स्ट स्टार्टिं सेकेन्डआव फैगोन बलार तो बारदो नायलांसै नायदो नैबे पिचआव बियो गेलेबाय 7 बार गेलेबाय तो 7 बार गेलेबाय राना बेयो 47 24 8 32 तो बेयो 7 बार गेलेबाय बेयावहाय तो बियो पिक खालामजायो पिक खालामबाय बेखौ पिक खालामबाय तो 1 रान 5 रान 13 रान बेखौ खेनब्रैल' गेलेदों बियो बेखौ आं पिक खालामला तो बेखौ बारबाय नैबे 13 बार गेलेदों तो दिनै बेखौ पिक खालामजायो पिक खालामबाय तो सेकेन्ड टाइमाव नायदो नैबेबो 9 बार गेलेदों बे माबायावहाय बे फिल्डआवहाय तो बेखौबो पिक खालामजायो तो बेखौबो पिक खालामनानै लादो तो बेखौबो पिक खालामबाय दानिया बारलायनोसै दानिया नैबे गोदान नैबेयाव माने सोर सानैबो मोनसेबो गेलेयाखै तो आं नैबेखौ पिक खालामगोन मानो होनबा बे मोजां गेलेयो सब खेलावबो बेलेग खेलावबो मोजां गेलेयो तो आं बेखौ पिक खालामबाय तो बेखौ लाबानो जाबाय तो बारलांसै नै दानिया फैबाय 23 रान 1 विकेट 0 विकेट 2 विकेट 7 रान 2 विकेट तो नैबे खनथाम गेलेबाय बे फिल्डआव तो बेनि एकदमबारे पिक बेखौ लाबानो जाबाय तो नैबेखौ नायदो 1 विकेट 2 विकेट 0 विकेट तो खेनसेल' गेलेदों खेनसे गेलेनायाव बे फिल्डआव 1 विकेट मोनदों तो बेखौ आं ड्रप खालामबाय तो नायदो नैबेयावहाय 0 विकेट 1 विकेट 2 विकेट 3 विकेट 1 विकेट खेनथाम गेलेदों बे फिल्डआव 2 विकेट लादों तो बेखौ लाजायो आं बेखौ पिक खालामबाय तो बेनि उनाव फैगोन तो बेनि उनाव फैबाय नैबे 2 विकेट 0 1 0 तो बेयाव खेनथाम गेलेबाय 4 विकेट तो बेखौ पिक खालामजायो तो बेखौ लानाया मोजां बेखौ पिक खालामबाय दानिया बारबाय दानिया नैबेयो खेननै गेलेबाय तो बेयाव खेननै गेलेबाय नै लाजायो 1 विकेट 2 विकेट 1 विकेट 1 विकेट तो बेखौ पिक खालामबाय नै दानिया नैबिसिनि टिमनिखौ नायदो नै एगेन्स्ट टिमनिखौ नायलायदो तो एगेन्स्ट टिमनिखौ नायलांसै दानिया एगेन्स्ट टिमनिखौ नायलांसै थौदो बिदिबा नै एगेन्स्ट टिमनि फार्स्टआव बल खुबैग्रोगोन नै इसोरखौ नायबानो जाबाय तो दानिया बारदो तो बे बिन'आव बे गेलेबाय बे फिल्डआवहाय बे गेलेदों 8 बार तो रानखौ नायबानो जाबाय बेसेबां एभारेजआव गेलेयो बेयो 36 एभारेजआव गेलेयो नै लानो हागोन 36 आव गेलेयो बेयो बेखौ लाबाय ओमफ्राय बे खनथाम गेलेदों तो बेखौबो आंथ' बेखौ पिक खालामखाबाय आं बेखौ पिक खालामला तो नैबे 10 बार गेलेबाय बे फिल्डआव बाबर आजम तो आं बेखौ पिक खालामबाय बेखौबो आं पिक खालामगोन नैबे खनब्रै गेलेदों नैबे मोजां गेलेयो बेखौ पिक खालामबाय आं तो नैबे खननै गेलेदों तो बेखौथ' पिक खालामनाया मोजां तो 0 रान नट आउट
16 रान लास्टआव नट आउट 106 रान 106 रान बुदों बे नट आउट थ' नट आउट 48 17 23 नट आउट थ' बेबो पिक थ' बेखौबो पिक खालाम बास थ' बेनि उनाव मेन फैगोन जोंहा नैबेयो मेन नैबे जोंहा केप्टेन भइस केप्टेनाव लाजागोन बियो आरो नैबे ओमफ्राय इसोर सानैजों केप्टेन भइस केप्टेन लाजागोन दिनैनि खेलायावहाय थ' नायलांदो पिक खालामबाय थ' नैबे ग्राउन्डआव खननै गेलेदों 1 विकेट 5 विकेट 3 विकेट 0 विकेट खालामबाय बिसोर सानैनि बिथोराव सासे पिक खालामलांबानो जाबाय बास बिसोर सानैनि बिथोराव सासे पिक खालामबानो जाबाय थ' दानिया लास्ट नायदो बे फिल्डआव बे गेलेदों 12 बार थ' बे खैबार साबैसे विकेट लादों नायदो 22 जन थ' नायदो मेन खेलारिया नैबे बिथांखौ पिक खालामनो मोजां आरोखि थ' दानिया आंनि बर्थमाननि खेलखौ होनानै दोनथ'दो आङो थ' आंनि केप्टेना जाहैगोन बे आरो बाबर आजम बिसोर सानैखौ केप्टेन भइस केप्टेन खालामनो हागोन थ' सेकेन्डआव जाहैबाय बेजों मिथिबाय आरो बेखौ नङाबा बेजों नैबेजोंबो खालामनो हागोन बेजोंबो खालामनो हागोन आरो बेजों नैबेजों खालामबानो बास थ' होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेबांसै नायदो गेलेदो बास